धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्टसापरि 1 नं बालिगुरा गामिनि मुस्रि तरुण बर'नि बिसि संगीता बर'आ गावनि फिसायजों नखरनि माखासे जेंनाखौ लानानै दावराव दावसि जानानै थांनाय 19 आगस्तनि मोनानि 7 बाजि रिंगासोआव गावनि फिसाय आरो सानै गथ'खौ नागारनानै न'निफ्राय ओंखारलाङो आरो तरुण बर' बिथाङा गावनि बिसिखौ गोबां नागिरनानै हालाय-हाफाय जायो। नाथाय बिथांनि बिसिया दिनैसिमबो न'आव फैफिनाखै। बेनिखायनो बिथां तरुण बर'नि नखरा दा गोबां दुखुआव गोग्लैनानै दं आरो जोंनि रादाबनि गेजेरजों फोरमायदों दि गावनि बिसिया जेरावखि थाया मानो न'आव फैफिननो खावलायदों आरो सोरबाफोर नुबाय बायदोंब्ला बे होखानाय 9365137092 जानबुं नङाव खौरां हरनो थाखाय खावलायदों। जे आंनि नखराव जेनेबा एसे एनै दावराव जादोंमोन जानायखौ माने जानानै थांबाय जेनेबा एसे ओमफ्राय मोनाबिलिनि 7टासोआव जादों आरो 6टासो टाइमाव जादों दावरावआ एसे ओमफ्राय आङो एसे दावराव जाखांनानै ना सारनो थांबाय। ना सारनानै थांबानै फैफिननानै नायफैबाय आङो जेनेबा गैया मानसिया जेनेबा गथ'फ्राबो उन्दुना दं आरो ओमफ्राय आं आरो अबेबा एसे दावराव जानायखाय सोरनिबा नखरफोराव थाहैदों नामा होननानै सानदोंमोन आरो ओमफ्राय फुङाव मिथिबाय माने आङो होमबाबो नागिरथ'नाय जायाखैमोन आङो ओमफ्राय उनाव उनथाराव मिथिथारबाय माने अदालगुरिनिफ्राय खबर मोनबाय आरो आङो अदालगुरिनिफ्राय खबर मोननानै दा जोंहानावबो दंफैयोमोन दंफैनायालाय साननै थादों ओमफ्राय मानसिया बहुद माबा खालामबाय थादों जोंबो बुजायदोंमोन। आबौआबो उदालगुरियावनो दंहैयो जेनेबा माइदांस्रिनि आबौ उदालगुरियाव दंहैयो इसोरबो बहुद बुजायदोंमोन जाहैबाय होमबाबो बुजायबाबो हायिनि माने गाव बुंदों आरो क'क्राझाराव थांगोन होननानै बुंबाय थादोंमोन जाहैबाय ओंखायनो लाना फैनाय जादों जाहैबाय स्टेसनसिम। बेनिफ्राय आरो क'क्राझारनि ट्रेनाथ' इ नङाना होननायाव आं क'क्राझार थाङाना गुवाहाटिसो थांगोन होनना बुंबाय थादोंनो ओमफ्राय गुवाहाटिनि ट्रेनजों गाखोनानै थांदों आरो बिदि होनना खोन्थाहरदों बिसोरो। खारनाया सानबेसे जाखो? खारनाया दिनै देवबार ना ओमफ्राय ओजों थांनाय सुनिबाराव खारदो आरो इयो। 9 दिन जाबाय दिनैजों 9 दिन जाबाय आरो नै गथ' सानै दङ। खै बोसोर जाखो? सासेया 12 बोसोर जाबाय सासेया नै 4 बोसोरसो जाबाय आरो। दा नोंनि हिनजावखौ नों मा बुंहरनो सानो? आं बेखौनो बुंनो लुगैयो दे आंनि हिनजावा जुदि नायनानै जुदि नुदोंबा फैफिननांगौ आंबो जेबो खालामा बेखौनो लुगैदों आरो सोरबा रायजोफोराबो सोरबा नुबाय बायदोंबा खोन्थाहरबानो जाबाय बेखौनो फैजाफिननो लुगैदों आरो आङो। सोरबा बयबो एसे एनैया नांलायखायो बिदि खालामद्रायनाङामोन आरो इयो। गथ' सानैबो दं आंखौथ' सानाखै गथ' सानैखौ एसे साननांगौमोन आरो फरायनाय मानाय बिदि साननांगौमोन इयो। दा बेखौनो गावबो बुजिफिननांगौमोन आरो दा बुजियालासिनो जुदि इयो थांथारदों इमान गोजानाव दा आंनावबो मोनसे साननाय फैदों आरो। थांनायाव सोरजोंबा थांदोंना हारसिं थांदोंना? थांनायावथ' हारसिं थांदों होननाय खोनादों माने ओमफ्राय आरो ओजोंहाय गुवाहाटिनिफ्राय थांनायाव सोरबा लेंहरदोंनो सोरबा लांफैग्रा दंखायो आंना होनना बुंदों आरो बेखौ आंनि हिनजावखौ जेनेबा बिदि होनदों आरो अदालगुरिनिया खोन्थाहरदों आरो बिदि। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशेल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार
पेट्रल फ्रि गंसे हेलमेट फ्रि बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन जुदि नोंथांमोनहा गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायलांनो हागोन।